लाया जोंथ' लाया नोंखौ हगार हरा जों लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नुखाबाय नङा होमबा माने सासे नैबे बाबुनियावहाय फेसबुकआवहाय नुदों बेखौहाय बा गोबां भाइराल जादों गोबां जादों आरोखि माने बेसोर माने सानै मानसिया आन्दायनानैहाय सोरनिबा न'आवहाय हाबसनहैदों माने जुमाय फेनाय मानसि नालाय बारा थाल लाया बा थाल मोना आंबो सिनायादै खिन्थु माने बिथांमोननि भिडिअखौ नायनानैहाय आङो मिथिनो मोनदों जे बिथांमोना सिखाव नङानदां माने जुमाय फेनानै बोरैबा हाबसनहैदोंदां बिदि जानांगौ माने गावनि न' साननानैनो माने बोरैबा दरजाफोरखौ नारहैफ्लांदों खोमा दा बिनि गेजेरावहाय सिखाव होननानै आथिङाव खानानै मानानै एसे टर्चार खालामनायफोर बायदि नुदों आरोना दा बोरैबा बुंनो थाङोब्ला बेफोरबायदि माबानाया मोजां जायाखै बिदि होननानै आं सानो आरोना माने सिखाव नङानदां बेस्राफोर नङा होमबा ना नायनानै ओरैनो जाम्बा जग्ला बेफोरबायदिसो नुयो जुमाय गेफेथार ओमफ्राय मानसिफ्राबो नोंथांमोना भिडिअखौहाय नायनानै कमेन्ट खालामना खोन्थालाय जेन नोंथांमोना नुखाबायबो जानांगौ आंनि बायदिबाथ' आन्दाजाव बिसोरो माने सिखाव नङानदां माने जुमाय फेनानै गोबां नुयो जोङो ना जुमाय फेनानै सोरबा बायदिया बबावबा थांनांगौबा बबेजों थांफ्लाङो अबावबा हासुहैनांगौबा बबेबा जायगायावसो हासुयो सोरबा बायदिया बिसिनायावनो हासुयो जुमाय लोंनानै आङो बेबायदि मानसिखौ गोबां नुबाय ओमफ्राय दा बेफोरबायदिखौ आं नुनानै दिनै बेखौहाय सानदों जे बिथांमोनहा सिखाव नङा माने जुमाय फेनानै बोरैबा आन्दायनानै हाबसनहैनायदां होननानै आङो सानदों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहरदो लोगोफोर आरो सोरबाफोर सिनायलायोबा अननानै कन्टेक्ट खालामलायनानै लांदो गामिनि मानसिफ्रा नङा होमबा आंबो सिनाया बै बाबुनावसो मोनदों नालाय आंबो फेसबुकाव नुदों दा बेखायनो आं नोंथांमोननो सिगाङावहाय शेयार खालामना होबाय आरो थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय हेलौ लोगोफोर नैबे भिडिअखौ फुल नायजोब जाहाथे शेयार खालायनानै होयो बै गामिनि मानसिफ्रा नुहैयो दिनै हरनि 1टायावनो सिखाव हाबदों आरोखि जोंहानि गेदेरनाव दा बिथांखौ हमनानै दोनदों आरो बै गामिनि मानसिफ्रा लांफैनो हागोन स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होना होगोन आङो बेयाव कन्टेक्ट खालायनानै लांफैनो हागोन आरोखि बासुगाव खुसिया खाथि होनदों नामा जोंनि नैबे चिराङाव दंफैयो सान्थिफुरनि सिङाव थानाय उदालगुरि आरो पस्ट अफिस सान्थिफुर गामिया 3 नं उदालगुरि लांफैनो हागोन सानैमोन बिसोरो सासे खारबाय आरोखि दा सासेखौ हमनानै दोनदों अन्नानै शेयार खालामना हो रायजोफोर बे भिडिअखौ जाहाथे बै न'खर गारजेनफ्रा लांफैनो हायो नोङो जेनेबा बिदि हाबफैया नोंसोरो जेनेबा हरनि 1टा गाहामाव आन्दायनानै हाबफैनाय जाहैबाय दा नोंखौ सोर लांफैगोन दा जों गामिनि मानसिफोरखौ लेंहरनो गोसोबा लेंहरदो आरो बैखौ लेंहरनांगोन लोगोखौ मा नाम बिलाय मेन्देला होनो बेखौ लारमाथि गामिया लारमाथि गामि ओमफ्राय आंना जाहैबाय बर' खुसाखाथि नोंनि नाम बुंदो दे बांबुला ब्रह्म ओमफ्राय जेनेबा नोंना न'खरनि गारजेनफोरखौ लांफैजानो लुबैना लुबैया नोंलाय आंनाथ' गारजेन गैला गाहायानो गैला थैबाय सेटेप जाबायना दा नोंनि आंनि हिनजाव दं दा नोंनि हिनजावखौ मा लुबैयो नोङो बे दा जुदि हमजानाय लोगोयै गामिजों लोगोसे लेङोबा फैगोन आरोखि बियो नोंसोर लेंहरनांगोन दा मा सानो नोङो हिनजावखौ लांफैथोंसै नोंनि हिनजाव लांफैथोंसै बिमा फिसा फैनानै लांफैथोंसै बे नोंनि लोगोखौ लेंहर मेन्देलाखौ मेन्देलानो दे लेंहर मा होननानै खावलायहरो मेन्देलाया आंनि हिनजावखौ लानानै गारिजों लानानै आंखौ लांफैथोंसै ओमफ्राय आरो मा बुंनो माने नों एड्रेसा मोजां बुंजोब बबे नाम्बार उदालगुरियाव दंफैयो सान्थिफुराव दंफैयो दा नोङो मा सानो सान्थिफुरसो बे सान्थिफुर उदालगुरि बेबो हरनि समावसो हाबबाय नोङो दाथ' नोंसोर सिखावआवसो गोलैबाय नोंसोर अबेबा बुजाखादों दुलुजोबनाय लेंहरफादो आंनि हिनजाव गथ' गथायखौ लानानै गारिजों आंखौ लांफैथोंसै
बिनि बर' खुसाखाथि बर' खुसिया खाथि मा खालामनो फैयादों बेयाव आन्दायना फैदोंमोन बेयाव साबैसेमोन जों सानैमोन बिदा फंबायमोन जों सासेनि नामाबो खिन्था मेन्देला सासेनि नामा मा नाम मेन्देला दा बे अबाव खारखो खारनाय माने आं बेयाव जिरायबाय थानायाव बे थांबायबा आं गोजानाव थाबाय थादों मा गामि बियो ओमफ्राय लारमाथि नैबे नों थानाया हमजानाया आंनिया बे जायगाया नोंखौ खानानै दोननाया मा जायगा आंथ' बेखौ मिथिया जायगायाव दाबो आं मिथिया अब्ला नों एफा गोजान बोरै फैखो बाव आन्दायदों होननानै आं बेयाव जिरायबाय थाबाय थादों मा दं लाबोलाय बेजों लोगोसे 2 नम्बर माबामोन संहरा नै नाय माबायदि बेलाय बे फैसा दं फैसा नै फैसाया बे दा हरनि खयथा जाखो ओमफ्राय आन्दायना फैनो नोङो फैसाया मानि जाखो आन्दायनानैथ' थाफैबाय आङो एफा गोजाननि मानसियाथ' नों बाव फैथावा नोंथ' सिखावसो आं सिखावबो नङा दाखायबो नङालै डाइरेक्ट गायनो बे दा नोंजों खारनाया बे मोजां मानसिला खारामोन ना बियो मोजां मानसियाथ' खारामोन रायलायगौमोन सरि गोरोन्थि जाबाय दरानि बिसियावसो थुनांदों जखांबायमोनगौमोन दा डाइरेक्ट खारदोंसै बियो गाबोन सेबदो दा नोंथ' बेखौ लेंहरना लेंहरा गाबोन थांनांगोन लायनांगोन लाया जोंथ' लाया नोंखौ हगार हरा जों ओरैहाय नाय ओरैहाय मोखाङाव भिडिअ'आव खानानै दोनबाय होनना बुं गामिनि मानसिफोरखौ खावलायहर नोंसिनि गामिनिखौ दरखौ मानो जोआ दरखौथ' जोआखै मानो नारा दरखौ आङो नारनाया नारदोंमोन ओरै नाय ओरै सिदा नाय भिडिअ'आव मानो नारा दरखौ आं न' होननानै न' हिसाब नङानो नारखांनाय जादों आरो थेवबाबा मानो फोसावनो नागिरा नों आं नैबेखौ गोजौखौ नायबाय आङो बाब बेखौ नङा आरो साइकेलनि नुबाय आं नैखौ नुबाय आंनि खानाया नै आसोलखा सिखाव बियो सिखाव 1 नाम्बार गामिया बेलाय खनसे बुंलाय गामिया मा नाम मोनलाय बर' खुसाखाथि बर' खुसिया खाथि बबे नोंहा साबेसे दं हिनजाव दंना गैया नोंहा आंना गथ' सासे दं एबार इनियाव ओंखारबोसिगोन मा नाम फिसालाना निरिबिलि नोंना हिनजावना रेखे हा रेखे ब्रह्म बाम्बुला ब्रह्म आंनि नामा बाम्बुला ब्रह्म फिसाजोनि नामा रेखे माबा मिरि ब्रह्म दा बिथाङा नै दा बिथांखौ हमनानै दोननाय जाबाय जोङो नै खानानै दोनबाय दा नै हरनि समाव हर फैदोंमोन आरोना बियो